मादैया खुलुमहरदो जोंखौ बरायबायनो वेलकाम हेल' नमस्कार वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनै माने प्रमद बर' सारखौ बरायगोन आरो ना माने जोंनि तामुलपुर एरिया माने गयबारियाव दिनै माखौ बरायगोन प्रमद बर' सारखौ बरायगोन दिनै नायलांबाय थादो खिथिगासिनो दङ फाटाफाटनो जों दा सफैबाय मा सक होनोमोन इखो घग्रा सक सफैबाय जों दा ओमफ्राय दा नैथिं हाबलांगोन बास सहैसिगोन सहैबा आराम खिथिनोसै आरो नै ट्रेक्टर फैदो नै लोगोफोर ट्रेक्टर ओमफ्राय सिगां बेसे गोलाव थांबावनांगौबा दा मिथिया सहैथारसिगोन आरो ना नै जोंनिया मादैया खुलुमहरदो जोंखौ बरायबायनो वेलकाम थांसै इथिं नोंखौ बरायबाय नै दानिफ्रायसो दा जों थांसै इथिंनो फाटाफाटनो दे सहैबा खिथिनोसै आइमोन बाबामोन आबौमोन फंबाय बिनानाव आरो माबा मिथिला दे लोगोफोर जों दा नै मिटिंखौ मोनफैबाय हाबलांसै नैथिंगालै नै माबाफोर दंसै भलेन्टियार ओमफ्राय नैथिं हाबलांसै गेजेरालागै थांला फैनो ना नै इथिं हाबलांगोन नायना लानो हागोन बिथिंगालै थांगासिनो दं नै बरायबाय जोंखौ हाबनोसै लोगोफोर बेबायदि जागोन मिटिङा no इथिं हाबना फैग्रोनो इयालागै डाइरेक्ट आइ लोगोफोर जों दा इथिं हाबगासिनो दं आरो ना ओमफ्राय ओइ फै इथिं हाबगासिनो दं डाइरेक्ट मानसिफोरा ओरैबायसा प्रमद बर' सारा बे समाव फैगासिनो दङ फैना ओइ आं इयालागै थांफाना फैनि बैखिनियाव जागोन आइ मिन मिटिङा डाइरेक्ट बेखिनियाव जागोन आरो ना मिटिङा ओमफ्राय बिटिसिर मुख्य कार्यबाही सदस्य स' हे गाइस जोङो नेनो बानानै दखानाव माबा माबि जानो थांदोंमोन बेनिफ्राय जोङो दसे लेट जाबाय बेनिफ्राय जोङो आरो मिटिङाव सफैफिनदोंमोन दा नोंथांमोना सिगां फारसे नायलांबाय थादो खाथियाव लानो नाय मा नाजानि लोगोफोर खाथियाव लानो AS01BK खाथियाव नायनोसै नाजानोसै 3602 নম্বৰৰ গাড়ীখন অকমান ভিতৰত সোমাবলৈ অনুৰোধ জনাইছো हागोन ना नायनो लोगोफोर खिथिनो प्रमद बर' सारा मोनफैथ'वाखै आरो ना ओमफ्राय दा मोनफैबा मोजां लाना खिथिसिगोन आरो न' दा सोलिगासिनो दङ मिटिङा ओरैनो होमबाबो सारासो मोनफैथ'वाखै दा मोनफैबा आराम दिन्थिगोन आं नोंथांमोननो नाजानोसै हागोन बहुत मानसि भिर आरो ना ओमफ्राय जों मोसाखावरिफोरबो दङ आरो ना बिहु माबा माबि ओमफ्राय खेराइबो मोसानाय जागोन ओमफ्राय दा आराम दिन्थिगोन आङो फारसेनिफ्राय थिगारि आरो ना डाइरेक्ट बहुत मानसि बहुत खिथिगोन आं लासै लासै नोंथांमोननो नाजानानै लाजिनाय मोनदो लाजिनाय दे खिथिलांगासिनो दं आरो लोगोफोर नेगासिनो दं सारा दसे सम नेबानोसै नेगासिनो दं आरो ना सारा ओमफ्राय A few moments later. Silakan
Tamam mansini bir sampai bayi bangla nunik agak nak lagi tuh kinti kesini गलबारि खेराइ हान्जाखौ मोसानो थाखाय खावलायनाय जाबाय tamam bir lagi bermansi berboya bir समनि आंखाल masih dengan isir icing dengan aku icing oh dari sini habna nang mana sih tinggal ya beri nu dose lani kira yang jaga dose lani mungkin yang mereka kira yang habna kan dose लोगोफोरा बैजानां Iwanul Musahari Dangoria, ia dupur dosen Batun Hidayat, Amar Kendriya Komiti DPTL Neta Dr. Amboro Dangoria, Amar Vice President Dolo Nirana Chaudhary Dangoria, Batun Executive Member Bodoland Territorial Councillor Deven Boro Dangoria. It's caught in the crossfire.